Ayo. Ya moनसे थुबाय. Ayo moनसे थुदो. जुलियाव थुना होनाय जागोन बेयाव थुदो. अबे जुलि आयो. एसे गाहायाव थुना होदो बेखौ. Mày đi gần mà. Hả? Nhưng mà bây giờ nó sao vẫn xin nó lại. Đây nè. मोनबा गासै खैथा जागोन फन्द्र'था मोनबा ओमफ्राय इयावबो मोनबा नैयावबो मोनबा बिदि थुबाय आरो माने मोनबाहै 15था थुना लाबाय जों बेखौ बांद्राय फिसा फिसा थुबा माने एसे फिसा फिसा ओंखारो नालाय ओंखायनो बिदि गिदिर गिदिर थुयो जोङो सोरबा फिसा फिसाबो थुयो होनबाबो माने बिदिबा गिदिर गिदिर ओंखारो आरो अबेबा गिदिर गिदिर जायो ओंखायनो बेबायदि थुबाय गासै 19ता बानायदोंमोन दिनै दोनहैबाय माखासे ओइ दुब्लि